बोडोलैंड यूनिवर्सिटी में हमारे स्टूडेंट यूनियन की तरफ से एक प्रोग्राम ऑर्गेनाइज किया गया है, जिसमें कि जो बच्चों के लिए कैरियर काउंसलिंग जो है उसके लिए काउंसलर को बाहर से बुलाया है। और इस प्रोग्राम का मेन मुद्दा ये है, मुख्य उद्देश्य ये है कि हमारे बच्चे किस तरह से अच्छी नौकरियों में जाएं, सिविल सर्विसेज में जाएं, चाहे वो सेंटर का हो चाहे स्टेट का हो। दूसरी भी जो एसएससी वगैरह हैं, बोर्ड के हैं, नेट पास करेंगे तो बच्चा किस तरह से सर्विस में जा सकता है, अच्छी प्लेसमेंट पा सकता है, उसी से रिलेटेड ये प्रोग्राम है। और ये हमारा जो बच्चा है बीटीसी से भी क्या मदद ले सकता है वो भी मैंने बच्चों को बताया, क्योंकि बीटीसी हमेशा हमारे को सपोर्ट करता रहा है। और इस तरह से मुझे उम्मीद है कि हमारा बच्चा इस प्रोग्राम से काफ़ी उत्प्रेरित होगा और काफ़ी सीखेगा कि क्या क्या उन्हें करना चाहिए। और बच्चों को विश्वविद्यालय की तरफ से भी हम पूरी सुविधा दे रहे हैं। बच्चों को जो भी कोई कॉम्पिटिटिव एग्ज़ाम का बुक चाहिए, कोई भी मैगजीन चाहिए, कोई भी अखबार चाहिए, किसी भी लाइब्रेरी में चाहिए, कहाँ भी चाहिए, तो वो सारा का सारा व्यवस्था हम विश्वविद्यालय की तरफ से करते हैं। हमारी इच्छा है कि हमारे जो बोडोलैंड के बच्चे हैं, बोडोलैंड विश्वविद्यालय के पर्टिकुलरली, ये अच्छे से अच्छे जो की पोजीशंस हैं, चाहे वो असम गवर्नमेंट की हों, चाहे बोडोलैंड की हों या पूरे इंडिया में हों, उन पर जाएं ताकि अपना डिसीजन खुद लें और बोडोलैंड को डेवलप्ड बोडोलैंड बनाएं। इसी उद्देश्य के साथ ये कॉन्फ्रेंस है। और मैं हमारे जो बूसू के यूनियन मेंबर्स हैं उनका शुक्रगुजार हूँ कि उन्होंने इस प्रोग्राम को अच्छे से ऑर्गेनाइज किया। धन्यवाद। बोडोलैंडर समूहवासीक मैं धन्यवाद ज्ञापन करिছোঁ। विशेषকৈ बोडोलैंड यूनिवर्सिटी स्टूडेंट्स यूनियनक एनेকুৱা এটা पदक्षेप लोৱাৰ বাবে, कारण आमार बोडो स्टूडेंट्सखिनिर মাজত যথেষ্ট সম্ভাৱনা আছে, পটেনশিয়েল আছে, কিন্তু কোনোবাখিনিত তেওঁলোকে ৰাইট গাইডেন্স নোপোৱাৰ কাৰণে থমকি ৰ'বলগীয়া হয়। আজি এনেকুৱা এটা অনুষ্ঠানত য'ত তেওঁলোকৰ লগত ইণ্টাৰেক্ট কৰিলোঁ, তেওঁলোকৰ মনত থকা বহুখিনি দ্বিধা, বহুখিনি ডাউটছ মই ক্লিয়াৰ কৰিবলৈ পাই সঁচাকৈ আজি ভাগ্যৱান যেন অনুভৱ হৈছে। আৰু তাৰ কাৰণে সকলোকে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আপোনাৰ জাৰ্নি কেনেকুৱা আছিলে এছএছৰ? জাৰ্নিটো ভালো আছিলে, প্ৰত্যাহ্বানমূলকো আছিলে। আৰু যিহেতু মই নিজেই এই গোটেই যাত্ৰাটো নিজে মানে কৰিছোঁ, সেইকাৰণে মই ভাবোঁ যে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ মনৰ ভাৱখিনি কোনোবাখিনিত মই ভালদৰে বুজিব পাৰোঁ। আৰু বহু লোকৰ এই যিখিনি মনত শংকা থাকে যে টপাৰ হ'ব পাৰিম নে নোৱাৰিম, ভাল ৰেংক পাব পাৰিম নে নোৱাৰিম, তাৰ আঁৰৰ যিবিলাক আচলতে পদক্ষেপ ল'বলগীয়া থাকে সেইখিনি তেওঁলোকক হয়তো মই আজি কিছু সংখ্যক মই জনাব পাৰিছোঁ। আপুনি ষ্টুডেণ্টে চিভিল চাৰ্ভিচ প্ৰিপাৰেশ্যন কৰি আছে, তেখেতসকলক কি ক'ব আপুনি? তেওঁলোকৰ এটাই কথা ক'ম, এই পৰীক্ষাটোৰ কাৰণে সাহস লাগে আৰু পঢ়িব লাগে, কষ্ট কৰিবলৈ ভয় কৰিব নালাগে, আৰু যথেষ্ট জ্ঞান অৰ্জন কৰিব পৰা যায়, যিখিনি জ্ঞান কেতিয়াও অথলে নাযায়। আৰু সেই জ্ঞান বুটলিবৰ কাৰণে তেওঁলোক ওলাই আহিব লাগে। সংকোচ কৰি থাকিলে আমাৰ জাতিটো কেতিয়াও আগবাঢ়ি নাযায়। আপুনি নিজৰ লাইফত ছাকচেছ কেনেকৈ হৈছিলে? ছাকচেছ যিটো হয় মানে সফলতাৰ সংজ্ঞা সকলোৰে কাৰণে বেলেগ। মোৰ মতে সেইজন ব্যক্তি হয় যি নিজৰ লগতে সমাজৰ কাৰণে কিছু দি থৈ যাব পাৰিছে। কেনেকুৱা লাগিছে আজি কেৰিয়াৰ কাউন্সিলিং ষ্টুডেণ্টবিলাকৰ লগত আপুনি? মই ইতিমধ্যে কৈছোঁ, খুব ভাল লাগিছে। আৰু ষ্টুডেণ্টছখিনিয়ে যেনেকৈ ইণ্টাৰেক্ট কৰিবলৈ আগবাঢ়ি আহিছে, যথেষ্ট মন দি শুনিছে, আৰু মই ভাবিছোঁ যে এইখিনি আজি যিখিনি কথা আলোচনা কৰা হ'ল তাৰ পৰা যথেষ্ট তেওঁলোক উপকৃত হ'ব। তেওঁলোকৰ বাবে উজ্জ্বল ভৱিষ্যতৰ বাবে মই শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। रादाब नायगिरि बयनिसिमबो खुलुमबाय। बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै केरियार काउन्सिलिं काम स्टुडेन्ट इन्टारेक्शन प्रग्राम लानाय जादों। आरो बे हाबाफारिनि मेन थांखि बा उद्देश्यआनो जाबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टस बा खाथि खालानि जेसेबांखिनि जोंनि स्टुडेन्टस फरायसुलि बिथांमोनहा दङ, बिथांमोनहा जे गावनि केरियारनि बागै साननानै माबा मोनसे डाउट बा लामाफोर आन्दायनानै दङबा बेखौ क्लियार खालामनो थाखाय जोङो आलासि महरै फर्मार एसिएस अफिसार पुनम गगৈ बिथांखौहाय जोङो लेंहरनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो हाबाफारिया खोब मोजाङैनो मोजां जोबलांबाय। बिथांनिसिमबो जोंनि हांख्रायनाय लेखायै बिथाङा जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय आं बिथांनिसिम साबायखर बावो। आरो
बेनि गेजेरजों आं मोनसे गोजोनथाव खौरांखौबो आङो होनो सानो जे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियावहाय लाइब्रेरि दङ आरो लाइब्रेरियावहाय जोंना डिपार्टमेन्टेल हिसाबैहाय जोंहा बिजाबफोरा दंखायो नाथाय जोंहा माखासे कम्पिटिटिभ एग्जाम्सनि जोंहा लेखाफोरा गैजोबा दा बेनि थाखायनो जिहेथु जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियनावहाय मोनसे डेभेलपमेन्ट फान्ड थायो जों बेनि गेजेरजोंहाय UPSC APSC नेट स्लेट आरो गोबां कम्पिटिटिभ एग्जाम्सनि थाखाय जोङो बिजाबफोर बायनानै जोङो जोंनि डेभेलपमेन्ट फान्डजों जोङो होनो सानदों आरो बेनि खामानिया प्राय 95%आनो जाबाय 5% दंबावो आरो बेखौबो जोङो थाबैनो आबुं हिसाबै मावफुंगोन होननानै आं बेखौनो फोरमायथिहरो फर्मार ACS पुनम गगৈ बिथांनि नुजाथिनायाव फरायसाफोरनि थाखाय गोबां मुलाम्फा जागोन होननानै आं सानो मानोना गोबां फरायसुला-फरायसुलि बिथांमोनहा माखासे समावहाय गावनि केरियारनि फारसे साननानैहाय मोनसे डाउट थायो आरो बे डाउटखौ क्लियार खालामनो थाखाय मटिभेशननि गोनांथि जायो आरो बे बिथांनि मटिभेशन बा बिथांनि सोदोबफोरजों बा बिथांनि जे एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्स आरो नलेजजोंनो जोंनि फरायसा-फरायसुलि बिथांमोनहा मदद जागोन आरो एसेबाबो गावबागावनि केरियारनि फारसे मोनसे क्लियार साननाय बा इयुनाव मा मावगोन बे हाबाफारिनि फारसे साननाया मोजां जागोन होननानै आं सानो दिनै जिहेतु जोंनि इउनिभार्सिटिनि अडिट'रियामनि केपासिटिया 1150 आरो फ्राय बुंजोबदोंआनो बे एसेबां स्टुडेन्टआ बाहागो लादों आरो गोबां बाहागो लाबावनांगौ दङमोन PGनि एडमिसना जोंहा जोबजोबाखै बिथांमोनहाबो बाहागो लाबावगौमोन होननानै फोरमायहरदोंमोन नाथाय जोङो जेसेबांखिनि जोंनि स्टुडेन्टस दंखायो जों बेजोंनो दिनैहाय बे केरियार काउन्सिलिं सम आरो थासारिखौ नायनानै जोङो दिनैनि केरियार काउन्सिलिंखौ दिनैनो लाग्रोनाय जाबाय बे दिनैनि सानसेनि हाबाफारि जोंहा जा केरियार काउन्सिलिं सेसन बेखौ जोङो जेरैबायदि साननानै माने बेखौ अर्गानाइज खालामनाय जादोंमोन बेबायदिनो सोलिदों जोङो गोबां स्टुडेन्टसफोरखौनो फैगोन होननानै एक्सपेक्ट खालामदोंमोन मानो होनोब्ला जों जायखौ रिसर्स पार्सन हिसाबै लिंहरदों बिथाङा आसामनि सासे रेपुटेड मेन्टर जाय UPSC APSC बेफोरबायदि सिभिल सार्भिस एग्जामिनेसननि थाखाय कचिंबो होखायो स' बेखौ लिंहरनानै जोङो दिनै जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिजों लोगोसे खाथि खालानि बा जोंनि एरियानि फरायसाफोराबो बेयाव बाहागो लाफैनो थाखाय जोङो खाबुखौ होनाय जादों जाहाथे बिसोरहा जुदि गावसोरनि केरियार दानायाव गावसोरनि फरायनायाव माबायदि फरायोब्ला गावसोरनि केरियारखौ दानानै लानो हागोन बेफोरबायदि कनफिउजना बिसिना क्लियार जायो बिनि थाखाय जोङो दिनै बे काउन्सिलिं हाबाफारिखौ लानाय जादोंमोन आरो बियो जोबोद मोजाङैनो जागासिनो दङ फरायसाफ्रा बिथांनि मटिभेसन जोंहा अडिट'रियामनि केपासिटिया 1000निबो बारा दा अडिट'रियामखौ जोङो दिनै नुनो मोन्दों अडिट'रियामा अलमस्ट फुलानो एराउन्ड 800 स्टुडेन्टसफोर दिनै अडिट'रियामाव प्रेजेन्ट जानानै दङ आरो जोंहा जाबावनांगौ दङमोन स्टुडेन्टसफोर नाथाय माखासे एडमिसन सोलिबाय थानायनि थाखाय अडिट'रियामा माने एसे जायगाया आग्लायनाय थाबाय जोङो जेब्ला बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनो थाखाय प्लेन खालामदोंमोन जोंनि बे जा रिसर्स पार्सन बेयो मोनसे भिडिअ खालामनानै हगारदोंमोन स्टुडेन्टसफोरखौ इनभाइट खालामनाय बेयाव स्टुडेन्टसफोरनि रेसपन्सआनो ओरैबायदि मोजांखामोन आरो जोंबो स्टुडेन्टसफोरखौ फैजोबगोन होननानै आसा खालामदोंमोन दा आसा खालामनाय बायदिनो स्टुडेन्टसफोरा फैनानै दिनै मेमआ काउन्सिलिंजों लोगोसे इन्टारेक्सन सेसनबो लादों बेयाव स्टुडेन्टसफोरा दा गावसिनि जा कनफिउजन दङ बे कनफिउजनखौ सोंनानै क्लियार खालामनानै लागासिनो आरो जोंनि रिसर्स पार्सनाबो बिसिनि जानाखि कुइसन बिसिनि सोंथि बायदियै माने जा बिसिनो एडभाइस नांगौ बेखौ होगासिनो दङ जितु बे हाबाफारिया जोबोद मोजां आरो दाथ' जोंनि जा इउनियन बडिनि जा टार्म दङ जोंनिया जोबनानै थांसिगोन आरो गोदान इलेक्सन जासिगोन बेनिखायनो आङो जानाखि फैगौ इलेक्सनाव गसंगोन केन्डिडेटफोर बिथांमोनखौ बेखौ रिक्वेस्ट खालामनो सानो जे जाहाथे जोंनि स्टुडेन्टसफोरा जोंनि एरियानि स्पेसियेलि जोंनि बर' स्टुडेन्टसफोरा जायफोर केरियारखौ लानानै कनफिउजन थायो बिसोरनि थाखाय केरियार काउन्सिलिंआ बिराद गोनां मानो होनोब्ला जोंना माखासे गोबां अपरचुनिटि थासेयावबो जोंनि बर' स्टुडेन्टसफोरा दासिमबो अपरचुनिटिखौ लानो रोङाखै जा APSC UPSCनि जा लाइनाव जोंहा थांनांगौ केरियाराव माखासे गिनाय कनफिडेन्स गैयै बिदिनि जाहोनाव थाबथानानै थायो दा नैबेफोरबायदि प्रग्रामखौ बा हाबाफारिखौ लायोब्ला बैसोर जायनाखि स्टुडेन्टसफोरा कनफिडेन्स गैया बिसोरो मोनसे कनफिडेन्ट मोनगोन होननानै आं मिजिंथियो बेनिखायनो आङो जानाखि फैगौ जोंनि बुसुनि मेम्बार्स जागोनफोर बिथांमोनखौबो आङो बेफोर हाबाफारिखौ लालांनो गुरै खावलायहरबाय